जोंनि हारिनि जे हारिमु बेखौ हमथानानै लाखिनांगौ जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा दा मोनसे गिदिरथार बिबान लायो मानोना जोङो गुबुन समाव नुबोदों जोंनि गोबां लाइमोनफ्रानो खाम दामनाय सिफुं सुनाय आरो बागुरुम्बा मोसानाय बेफोरनिफ्राय जानगाराव थाबोनायखौ नुनो मोनदों जायनि थाखाय गेजेराव जोंनि जिथु बर'फोरनि हारिमु बे बर'फोरनि हारिमुवा मोनसे गिथावना थासारियाव दंमोन जोङो दाबो गोसोआव दङ जे मोनसे समाव बैसागो बोथोर फैयोब्ला जोङो टेप रेकर्ड लानानै माने साउन्ड बक्स लानानैसो जोङो बैसागो मोसाबोनायखौ नुबोदोंमोन खिन्थु बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बर'फोरनि गेजेराव फैनानै बिथांमोना मोनसे मैखोम बिबान लाबोदोंमोन बे जाहैबाय जोंनि लाइमोनफोरनो खाम सिफुं सेरजा दामनो फोरोंनाय आरो बागुरुम्बा मोसाहोनाय जायनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफ्रा आथिखालाव खाम दामनो रोंबाय सिफुं सुनो रोंबाय सेरजा दामनो रोंबाय आरो बागुरुम्बा मोसायो दा बिनि उनावसो जोंनि दासिम जिखिनि जोंनि हारिनि गेजेराव जोंनि जिथु गुबै हारिमु बे गुबै हारिमुवाबो हमथाजानानै दङ होननानै आं सानदों दिनैहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बिथांमोननि बानजायनायाव दिनैनि बे सिसुपानि गलाघाटआव जि हाबाफारि लादोंमोन खाम दामनाय सेरजा दामनाय मोसानाय सिफुं दामनाय फोरोंनाय बे मावबादायाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना खोब माने बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लादोंमोन सप्तासेनि गेजेराव बिथांमोनखौ आङो माने गोबां रोंनो हाबाय होननानै बुंनांगोन दा बेवहाय नुदों जोंनि उन्दै गथ'फोर 8, 9, 10, 11, 12 बोसोर बैसोनि गथ'फ्राबो खाम दामदोंमोन गोबां आइजोफ्राबो सेरजा दामनो सोलोंदों आरो जायफ्रा नैबे सप्तासेनि गेजेराव जि मावबादायाव बाहागो लाबाय बिथांमोना दिनै जिखिनि दिन्थिफुंबाय बेखौ नायोब्ला नैबेखौ सानफ्लाङा जे बिथांमोना सप्तासेनि गेजेरावनो बेखिनिखौ रोंनो हादों होननानै जों सानफ्लाङा थारैनो माने बे सप्तासेनि गेजेराव बिथांमोना गोबां सोलोंनो हादोंमोन जों आसा खालामगोन दा बेफोरबायदिनि गेजेरजों जोंनि जिथु हारिनि हारिमु बे हारिमुखौ जोङो हमथाना लाखिनो हागोन आरो बेखौ हमथाना लाखिबाय थानो गोनांबा बेखौ जोङो लाइमोनफोरनि गेजेराव गोसारहोनो नांगोन जोंनि लाइमोनफोरनो बेबायदिनो जोङो गुबुन माने फोरोंनायनि बे मावबादाखौ खालामनो नांगोन दा बेखायनो दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जि हाबाफारिखौ लादों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम सासे हारिमुनि सुबुं जानानै गोसो गोरबोयै साबायखर